अब्लासो बे गामिनिफ्राय हयथ' सोलोंथाइ लानाय दिनैनि बायदि बा बेनिख्रुइ बांसिन स्टार मार्क मोननाय हयथ' डिस्टिंक्शन लानाय स्टेम पजिशन मोननाय फरायसा ओंखारगोन जोंनि गामिनिफ्रायबो बेबायदि फरायसा ओंखारगोन जों बेखौ बुंनो हाया जोंनि गामियाव मोजां बिफा गैया मोजां बिमा गैया मोजां फरायसा गैया मोजां गथ' गैया जों बेखौ दिनै बुंखानो हाया आरो बिदि साननायमोनब्ला जोंनि गेजेराव दिनै आं मिथिनायाव थांनाय बोसोराव पवन खेरखातारिया 84% लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिदों बेसे गोग्गाथाव बे घरामारा गामिनिफ्राय बे फरायसाया जोंनि थाखाय मोनसे मडेल एग्जाम्पल बिनिनो हयथ' असिला लानानै बेखौ फल' खालामनानैनो हयथ' गेजेर गेजेर फार्स्ट डिभिजन जादों आरो नैबे देग्लायबो हयथ' स्टार मार्क लानानै पास खालामदों हयथ' आरो फार्स्ट डिभिजन खालामनो हागोन नाजायोब्ला मोनबो बेसादानो हाथावै नङा ओंखायनो एन्ड्री हेपबार्न होननाय सासे गेदेमा सुबुङा बुंदों nothing is impossible the word says itself possible जों नाजायोब्ला जाफुङै खालामनो हाया मानो होनबा मिथियैखौ मिथिनो लुबैनाय हायैखौ हानो नाजानाय बे जाबाय मानसिनि मोनसे हाबिला नाथाय आं दहायनो बुंखादों बे हाबिलायाव खायसे बायजोआरि इसिङारि आंखालफोरा हेंथा होयो आरो गंसे एमइ स्कुलनि फोरोंगिरि दा आथिखालाव आं एमएल जाबाय नालाय सालबारि गार्लस हाइ स्कुलनि फोरोंगिरि एमएल जानायनि थाखायसो स्पेसिफिक आङो एमइ स्कुलनि रांफोरखौ दा बे हिसाबै आं जि आरो नोंथांमोन जा मिथिगौ बेखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो आइजो नोंथांमोनासो बांसिन बिबान दं गथ'खौ फोरोंनायाव हौवाजो फोरोंनाय आसिजो फोरोंनायनि बाथ्रा नङा जोथोन लानाय दा जों नुयो रुपुइ सालबारि जेरावबो फरायसालियाव दोनहैग्राफोरा बांसिन आइजोफोरासो दोनहैनायखौ नुयो स्कुटिजों दोनहैसोगारो साइकेलजों दोनहैसोगारो नङा होमबा ओरैबायदि जोथोन लानायखौ नुदों जोङो नाथाय प्राइभेट स्कुलाव फरायनाय गथ'खौ दोनहैगोन नामा सोरखारि स्कुलाव फरायनाय गथ'खौ दोनहैगोन नामा प्राइभेट स्कुलाव फरायनाय गथ'खौ जोथोन लागोन नामा जोंनि असे न'नि गथ' बे गामियावनो फरायनायखौ जोथोन लाया नामा हायो बिथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गोबां मुलाम्फा जादों होननानै फोरमायहरदों मानोना गिबियाव बिसोरो फार्स्ट डिभिजनखौल' मोन्दोंमोन नाथाय दिनै 4 बोसोर जाबाय बिसोर स्टार मार्क मोननाय बायदि बायदि थाखोआव उथ्रिसारनो हानायखौ मोन्दों होननानै फोरमायहरदों दा बिथांमोना गोबां गोजान गोजाननि आलासि जाना फैदों फोरमायदों ओरैनो उदिस गैयि थांखि गैयि सावरायनाय बेफोरबायदि गासै हेंथाफोरा जोंखौ लोरबां खालामो फरायनायाव जोंखौ होबथायो दा बेनिखायनो जों बेफोरनिफ्राय गावखौ एबा गावनि गामिखौ फरायसाफोरखौ गथ'फोरखौ रैखाथि होनो थाखाय जोङो समाजा बेखौ मोनसे खान्थि दानानै हयथ' सेंग्रा नायग्राया जोबोर गोरलै बुजिनो हायो आरो नोङो गोरलैयैनो लिरलांबाय थानो हायो बे जानांगोन आरो थामथियाव मा जानांगोन नों जाय एन्सारखौ लिरगोन बे मोनफ्रोमबो एन्सारखौ नोङो फिसा फिसा पेराग्राफ आरो पइन्ट्स होनानै नाम्बार होनानै जुदि लिरलाङोब्ला बे एग्जामिनारा बहि दानग्राया नोंनो मोजां नाम्बार होनो गोनां बाध्य जागोन बेबायदियै गोरों फरायसाफोरा बेबायदि खामानि मावो जायफोरा इन्टेलिजेन्ट शिव खेरा सासे मुलुगनि मुंदांखा जोबोर बयजोंबो मिथिजानाय थुलुंगाखां होग्रा बुंथिगिरि बिथाङा बुंदों winners do not do different things but they do things differently बे जायफोरा बान्था मोननाय लायो दिनै जायफोरा बरायजादों जायफोरा मोजां मोजां नाम्बार लाखियो जायफोरा साख्रि बाख्रिनि बादायलायनायाव देरहासार जानो हायो जायफोरा टपार एसिएस टपार आइएस इउपिएससि टपार खालामो बिथांमोना मा खालामदों